बेयावनो दिनै एप्रिल दाननि 8 अक्ट' फुंनि 7 जाबाय नालाय जोङो दा बे समाव रादाब बुथुमगिरि बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं गोजोननाय थाबाय खुलुमनाय थाबाय। आं बेखौनो बुंनो नागिरो दे दिनै मोनायाव जोंहा जोंनि गामियावनो जाहानिनो बिजामादै जोंसार बसुमतारी आरो लोगोसे जयन्त बर' आरो लोगोसे मा नाम बेयो मुंसा बसुमतारी बिसोर साथामजों लोगो नांनानै गामियावनो मोनसे बयलार फार्म खुलिदोंमोन बानायदोंमोन। थांनाय फेब्रुवारि दाननिफ्रायनो मावदों बिसोरो। ओमफ्राय नै मार्चनि बेसेबां तारिखआव सोदोंमोनथाय दाउखौ 1640ता सोदोंमोन। ओमफ्राय दिनै हरखाबनो मोनानि 3ता साराय 3तासोआव माने बिसोरनि बयलार फार्मा माने खामदों आरो हुलुस थुलुस औवा बेरनायजों जाबजोंसो खोनानानै जों हाखु दाखु नायफैबा खामजोब्बायानोमोन प्राय मानसिफ्रा खुनुरुखुम बासिनाय बायदि जाबाय। खुनु बुस्थु आरो दाउ बायदिसिनाखौ बासायनो हायाखिसै खोमोरनो नाजादोंमोन बेखौ बहा खोमोरनो हानो एसे गिदिर न' खामनायखौ। गुवारा 24 फुट आरो गोलावा 100 फुटमोन नङा थुरिनि गासिबो खामनानै सेवहांगार। दा बेयाव आं मिथिनायाव गैयाबाबो न' बानायाव 2 लाखनि सायाव बिसोरा खरसा जादों हाजिरा मुजिरा लानानै। आं गावनो थुरि रोगानायानो गारि गंब्रै रोगादों आरो गुबुननि गारिजों लायदों बिसोरो गंनै ना गंथाम। ओमफ्राय हाजिरा होनाय गैयाबाबो 2 लाखनि सायाव बिसोरा खरसा जादों न' बानायनायाव। ओमफ्राय आरो दाउआबोथ' ओजोंहाय 1640तायाव बेसेबां थांखो बिसोरा गैयाबाबो 3 लाख 4 लाखसोनि बिसा खथि जाबाय। दा बेखौनो आं मिथिनायाव बेखौनो फोरमायहरनो नागिरो जे बड'लेण्ड बुब्लिनि रादाबजों जेन जाहाथे बे खौराङा मोनहैयो मोजाङै मोजां। आरो दा जाय माने बयलार लाबोनाय बिगोमा हरदोंमोन बेबो दा फैगासिनो दङ। बिथाङाबो जुदि मोनफैयोबा दा बिथांखौबो फंनैसो माने बे रादाबनि गेजेरजों बिथांनिफ्राय मा बिबुंथि होयो बिथाङा फोरमायहरगोन आरो। गिबियावनो दिनैनि बे फुंबिलि समाव रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आङो गिबियावनो आंनि बे बड'लेण्ड बुब्लिनिसिम गिबियावनो आंनि गाहाम हामलायथिखौ बे फुंबिलि समाव आङो बावहरनाय थाबाय। दा दिनै बे सोरांनाय 3:30 समाव दिनै जोंनि बे सारिदुवार बियाब एबा 2 नं जयन्तपुर गामियाव एबा आंनिनो गामि 2 नं जयन्तपुर बेयाव मोनसे हरखाबै जाथाय जाब्रबनाय बेखौ आङो नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लि रादाबनिसिम आङो फोरमायनो सानदों। बे थांनाय फेब्रुवारि दाननिफ्रायनो जोङो बे बयलार फार्म बेखौ जोङो जागायदोंमोन। बे जागायनायनिफ्राय जोङो गासै खामानिखौ लानानै औवा दाननायनिफ्राय जों बेखौ स्टार्ट खालामदोंमोन। जोङो खमावनो बेयाव 200निबो बारा औवा बायनानै जोङो बे बयलार फार्मनि न'खौ जों बानायनाय जादोंमोन। बे फेब्रुवारि दाननिफ्रायनो जोङो गोबां औवा दाननायनिफ्राय लानानै न' लुनायनिफ्राय लानानै आरो गोबां बेबायदिनो थुरि बायनानै जोङो बे न'खौ 3,000नि बारा थुरि बायनानै जोङो बे बयलार फार्म न'खौ जोङो बानायनाय जादोंमोन। खमावनो बे थुरि मुथासेनि दामा एबा थुरि मुथासेयाव जोङो 10 रांहै जों बे थुरिखौ बायनाय जादोंमोन। खमावनो बेयाव 3,000नि बारा थुरिखौ जों बायनाय जादों। बे थुरि बायनायाव जोंहा 30,000नि बारा जों खरसा होनानै बे थुरिखौ जों बायना लाबोदोंमोन। बेयावनो गोबां गारि भारा बायदिसिना जों मानसिनि खरसा बेयाव गोबां थांदों। आरो लोगोसे औवा बायनाय थुरि बायनायखौ लानानै आरो लोगोसेनो जोंनि बे गोबां हाजिरा मानसि लानानै जोङो बे गोबां नारा नाथानि गेजेरजों बे न'खौ जों खस्थ' दुखु दाहानि गेजेरजों जों बे न'खौ दिनै बानायनाय जादोंमोन। दिनै फेब्रुवारि दाननिफ्राय लानानै दिनै मार्च एप्रिल बैसागु दान सफैबाय। बे फेब्रुवारि दाननिफ्राय जागायनानै न'खौ जोङो बानायनानै दिनै जोङो न'आ ओंखारनानै रेडि जानाय समाव जोङो बयलार फिसाखौ जोङो लाबोदोंमोन 25
मार्च 25 मार्चआव जोङो लाबोदोंमोन। दाउनि फिसाया जाहैबाय गासै 1640 फिसा बेयाव दङमोन। बेनिनो बेयाव जोङो बे दाउ आदार जाग्रा, दै लोंग्रा बेफोरबायदि जोङो गोबां बायनो गोनां जादोंमोन। बेफोरावबो जोंहा गोबां माखासे खरसा थांबाय। दिनै जोङो बेखौनो फोरमायनांगोन, बे फुंबिलि समाव जोङो एबा मोनाबिलिनिफ्राय लानानै 25 फेब्रुवारिनिफ्राय लानानै जोंनि दाउ फिसाया जाबाय सेरसेनि खाथियाव थांबायमोन। 800 ग्राम जाबायमोन जोंनि दाउआ। 15 दिन जाबायमोन आरो माखासे दिन बिदिनो 20 दिनसोबा जोंनि दाउआ हरजानायनि लामायाव फैबायमोन। दिनै हरखाबै बे फुंबिलि समाव मा सिस्टेमै जोंनि बे थाग्रा न'आ हरखाबै बेबायदि खामलांखो, अर नांखो, बेखौ जोङो बुंस्लाबनो हाला। ना सोरनिबा मानसिफोरनि माबा मोनसे बेबायदि हरखाबै गाज्रि आखुफोर दं नामा, ना जोंनि बे कारेन्ट माबायासो बोरैबा हरखाबै जोंब्लावबाय नामा, बेफोरखौ जोङो दा बुंस्लाबनो हाला। माबोरै बिदि जाखो जों गावखौनो मिथिस्लाबासै। जोङो बे कारेन्ट माबा जानायनि एबा बे अर जोंनाया, न'आव अर नांनाया जोङो माबोरै जाखो बेखौ जों बुंनो हाला। दा जेनेबा जोङो खोब 2 रिंगासो, फुंबिलिनि 2 रिंगासो बाजियाव जोङो दाउनो आदार दै जगायनानै जोङो दसे सम रेस्ट खालामदोंमोन। बे समावनो 3:30 बाजियाव बोरै मा जाखो, हरखाबैनो बेबायदि अर नांनायाव जों गावखौनो मिथिस'आसै। अर नांनायजों लोगोसे जोंनि देहाफोरा हरखाबैनो हुस गैयि जानायाव जों बेफोरबायदि बायदिसिना मुवा बेसाद जों बेफोरखौ रैखा खालामनो हायासै। बेयाव जोंहा थांदों गंनैसो मबाइल थांबाय जोंहा बेयाव, बेजों लोगोसे बेटारि थांबाय, दाउ फिसायाथ' थांखाबायानो, आरो लोगोसे जि जोम जोंनि गानग्रा जोमग्रा बेफोरो माखासे लस जाबाय। बेयाव 18,000नि जोङो बेटारि सलार बायदोंमोन, बेखौबो जों रैखा खालामनो हायासै, बेबो थांबाय। आरो लोगोसे मबाइल गंसे थांबाय, जि जोम थांबाय, बेयाव बयलार आदार जाग्रा बायदिसिना बेसादफोरा दिनै लस जाबाय। आरो गोबां दुखु नांदों, माब्रै बिदि जाखो दिनै जों गावखौनो बुजिस'नो हायाखै। हरखाबै बेबायदि जानायाव आं गावखौनो गोबां दुखुआव दङ। आरो लोगोसे आंजों सानै आंखौ हेफाजाब होग्रा बिथांमोन दङमोन। बिथांमोनाबो आंखौ गोबां हेफाजाब होदों, बिथांमोनखौबो आङो साबायखर होनांगोन। दिनै बिथांमोन नङामोनब्ला जों मा जागौमोन बेखौ आं माने बुंस्लाबनो हाला। आं एसे उन्दुलांबायबोमोन। नैबे बिथाङा अर खामनायखौ नुनानै जोंखौ फोजाबाय। बेयाव आङो हरखाबै सिखारनानै दै सारलाबायदोंमोन, नाथाय गोजौआव थुरियाव अरा नांहैनायाव जोङो बे अरखौ जों रैखा खालामनो हायासै। सरकारनिफ्राय बेखौनो लुबैयो, जोंनि जेसेबां खरसा थांदों बेखौ जोङो माबा मोनसे मोनगोन नामा, जों बेखौ हास्थायदों। खरसायाथ' थांबाय, 1,50,000नि बारा जोंहा बेयाव खरसा थांदों। गोबां थुरि बायनाय, औवा बायनाय, हाजिरा होनाय, दाउ आदार जाग्रा हाजिरा होनाय, बायदिसिना मुवा बेसाद बायनाय, बेफोराव जोंहा 1,50,000नि बारा जोंनि बेयाव खरसा थांबाय। पुलिसनोथ' जों दासिम FIR होनाय जायाखै। जों बे बयलारनि बिगोमाखौनो जोङो नेगासिनो दं। बिथांनिफ्राय मा थिरांथा मोनो बेखौ जों नेनानै दसेनि उनाव बिथाङा सफैगोन, बेखौ जों नेनोसै।